formula ini nang bisa makanya dong warna beok hai ada jangan ada barkang kucu jangan. Hello friends, so welcome back to my channel. Nोंथांमोनखौ आंनि बे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव गोसो गोरबोजों खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। आसा खालामो बयबो मोजां दङ होननानै so नै माने गानफब जोमफब माने रिल्स बानायनो सानदों आरोना so ओमफ्राय माने जास्ट सिम्पल आरोना एकदमबारे नै बिथिंजाय माने आइया सिलायगासिनो आरोना आइया माने ओंखाम संनो थांथ'दों खोमा ओमफ्राय माने नै मेसिङावहाय माने कानि लाना फैदोंमोन नालाय मैया ओमफ्राय माने बेखौ बानायगासिनो आरोना आइया बानायगासिनो माने आइया एसे लादोंमोन नालाय ट्रेनिं लादोंमोन माने मा होनो बेखौ सिलाय मेसिनखौ आरोना आं बानायनो होदों आरोना र' डिजाइनखौ नायनो हागोन माने बिदि आरोना बिदि माने डिजाइन खालामनो थिनदोंमोन आरोना आइखौ बिथिंजाय माने एसे माबा होगोन आरो नै बिदि होयो आरो लबर मा होनो बेखौ बिदि जागोन आरोना पक आंनि आइखौ बानायनो होदोंमोन आरोना माबायदि ओंखारो माबायदि जायोथाय ओंखाम संनो थांनो खोमाया ओमफ्राय नै माने सिलायखांबाय आरोना आइया न'आवनो होख्लायदों जोंहा माम्मिया मादारा गानना नायनोसै माबायदि जायो आरो ऐसा कुछ डिजाइन किया है Madi nunggu neng kelai, nain share kan nani, haha, fokus lah. Milih tu nak milih. So, Madi nudah komentar kendaraan zabai, ID dress baनायनायखौ आरोना बिदिनो माने नागिरखादोंमोन आरोना आङो माने ड्रेसखौ बिदिनो सिलायनो खादोंमोन आरो so कैसा लगा आराम खादोंलै